लोगोसे आंनि DHWNSRI फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ मा बेखौथ' थाम्बनेइलाव नायनानैनो बुजिखायो, अब्लाबो आङो खोन्थाबावनोसै। दिनैनि भिडिअआ जागोन जोंहानि फेमिलि भिडिअ। ओमफ्राय बे फेमिलि भिडिअ बानायनायनि गेजेरावनो मोनसे फिसा भिडिअ दंबावो। बे भिडिअआ मा बेखौबो आं खोन्थानोसै। माने जोंहानि बिजावजालिनि फिसाजोनि रानि फिसानि दिनैहाय फार्स्ट ओंखाम दौगोन आरोना। 7 मास जाबाय नालाय, 7 मासावहाय ओंखाम दौवो। बेखौनो फेमिलि भिडिअ बानायथ'थ' बेखौबो भिडिअ बानायलांसै। ओमफ्राय आङो बुंखादोंमोन ना जोंहा बिजावजालिया न'आव फैब्ला आङो फेमिलि भिडिअ बानायगोन होननानै। ओमफ्राय दा जोंहानि बिजावजालिया न'आव फैबाय, बेनिखायनो फेमिलि भिडिअखौ बानायनोसै। ओमफ्राय नै आङो दुगैखांखाबाय, देलायखांखाबाय। ओमफ्राय माने जगारफोरा जागासिनो, खालामगासिनो। गामिनिनो पुजारी दङ, बे पुजारिया फुजा खालामगोन आरोना। ओमफ्राय फुजा खालामनानै मा होनगोन ओंखाम दौगोन। बेयावनो जोंहानि फेमिलिखौ नुसिगोन, फेमिलि भिडिअबो जासिगोन। ओमफ्राय जोंहानि रानि फिसानि ओंखाम दौनाय बेबो जासिगोन आरोना। भिडिअआ मोननैजों जासिगोन। ओमफ्राय आङो भिडिअनि गेजेर गेजेर कुइसनफोरनि एन्सारफोरखौ हरखाबाय थायोना। बे कुइसनफोरनि एन्सारफोरखौ हरखानायनि जाहोना आङो मानि थाखाय हरदों बेखौ खोन्थानोसै। माने आङो कुइसननि रिप्लाइ भिडिअ बानायोमोन ना, ओमफ्राय बेबायदि भिडिअखौ बानायनो सोलाबाखै आरोना। दाखालि सप्तायावबो होनो गोनांमोन आरो नैबे सप्तायावबो होनो गोनांमोन, खिन्थु टाइमफोरा मिलायाखै नालाय, बेनिखायनो आङो बेबायदि भिडिअखौ बानायनो हायाखै, कुइसननि रिप्लाइ भिडिअखौ बानायनो हायाखै। बिदिनो बेलेग जेखि जाया भिडिअ बानायब्लाबो माने बेबायदिनो सोरनिबा कुइसननि एन्सारखौ हरबाय थागोन आरोना। नोंसोर सिन्था खालामनो नाङा, गोसोबादि कुइसन खालामबाय थानो हागोन। रिप्लाइ भिडिअ बानायनो हायाब्लाबो बेलेग भिडिअआवब्लाबो बेबायदिनो हरबाय थागोन आरोना। फैदो अब्लालाय दाना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो गोसो, आं भिडिअखौ जागायलांदोनि, फैदो दाना नायलांदोनि बयबो। Oke,
Kak video sih. Nah, aku keren. deh. Karde. Oi. Karde. Karwa. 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 Rinai.